फिसा दिनैसो नुबाय नोंखौ बिकि बेसेबा बोसोरनि उनाव। औ आनै दिनैसो नुबाय आंबो नोंसोरखौ गामिखौ। आं माने ओरैबायदि गोजोननाय मोन्दों आनै। बेसेबा बोसोरनि उनाव दिनैसो नुबाय आङो। आङो गाबदोंबाबो खुसिनि मोदैसो बियो आनै, खुसिनि मोदैसो। आं सानाखैमोन आंदि गामियाव फैगोन होननानै दिनै गायदेरखौ दाखालि लोगो मोननासो। नङाबाथ' आं फैयानो सानदोंमोन। अम्बिकि आंबो नोंखौ गामियाव लाबोनो हानायखाय जोंहानाव लाबोनो हानायखाय ओरैबायदि खुसि ना। खम नागिरदोंमोन नोंखौ जोंफोर टुनटुनिजों आंजों। आइनिया लोमजानायफोरा हामबाय नामा? हामाखै बेफोरबायदिनो दङ। दाखालि आंनो मुलि लाबोना होफैदोंमोन, लोमजानायनि मुलि। दासिमबो हामाखैयानो खोमा। नायनो थाङो नामा नोङो? नोंखौथ' दासो नांगौ जादों र' बेनो। नायनो थांनोथ' दा बेसेबा लुबैना दङ आं आइखौ, बेसेबा नायनो लुबैदों। थेवब्लाबो आं थाङा हानै। मानोना सानसे समाव आंखौ बियो ओरैबायदि आलाय सिलाय खालामदोंमोन। थाङा आङो। थांना अम्बिकि। नोंखौबा सानसे समाव आलाय सिलाय खालामदोंमोन बियो। नोंनि बागै जेबो साना हवानोबा नोंखौ होखारहरदोंमोन। थाङा लाब गैया। दा नोंसो मिथिसिगौ आरो अम्बिकि। नोंखौथ' दा थांना दं होननायखाय बेसेबा नागिरबाय दङ। नोंखौ लिंहरदोंमोनानो बियो, लिंहरबाय थादोंमोन आं सिगाङावबो फैनो हो अम्बिकिखौ खेबसे होननानै। आं थाङालै आनै, थाङा। बेफोरबायदि मानसिखौ आं नायनो थाङा। बाद होलै बिनि खोथा रायज्लायबाय थानाङा। थौ जोंना अम्बिकि दाउखि सगाव जोंफोरना चावमिन जाना फैनोसै, चावमिन मम'। नों फैबाथाय जागोन होनना सानखाबाय दंखायोमोन आङो। दा खुदैसो मन'बाय दं आं। थौ। दानो थांनो आरो? जोंनि दाउखि सकथिंजाय जोंनि सिगां फट' थिखांनो थाङोमोन। बैथिंजाय सिगां फाखा लामा नङामोन ना? दा फाखा लामा जाबाय। फट' थिखांनो मान मोजां जादों। दालांबो दङ, दालां गिदिर मोनसे बानायना दोनदों। बेयाव फट' थिखांनो थांनो थौ। थौ होमबालाय। ओमफ्राय बाजै खबरा मोजांबा नोंनिया? मोजाङानो दां ना? बिमा जासिगोन मालाय। गेबगोन आदायालाय बाजै? नोंसा आदाया सकाव थांदों खोमा। माने नोंखौ खिन्थाना थाङा नामा बियो? थाङो, दिनै थाङाखै माथो। अबाव थांदोंबा? अबाव थांदों गायदे? आंलाय मा मोनथिगौ दा? आंथ' अम्बिकिखौसो लायनो थांदोंमोन। नोंसोरसो मोनथिगौ दा? सकाव थांदों बिबो। थांसै थौ बिदिनो। थौ। गथ'खौ बेसेबा बोसोरनि उनाव नुबाय दे। आयै आंबोथ' थांनानै दंना गैयासो सानबाय दङमोन। दे होमबा बिहामजो, आंबो सकाव थांना फैनि र', बेदर लायना फैनोसै। दे जागोन दे आयै। नोंसोरनि खेबगां आदाया मोजां नंलालै। आंनि खबर सोंदोंमोन ना, आंना खबरा मोजां नङा। सानफ्रोमबो रायजाबाय थायो आं, सानफ्रोमबो बखिजाबाय थायो। आं खिन्थायासो गथ'आबा आंनि नंगौना नङा बिदि होननानै सानफ्रोमबो सोख खालामबाय थायो। दा गावनि मोखां लाथारबासो गावनि होनना सानना लागोन। मोजां नङा आंनि खबरा, एकदमबारे गाज्रि। हाखर जावनाया मोदोम आखाइ साग्लिजोब्बाय। लोमजानाय एखमबो मोन्दों। मुलि बिबाबो मुलि होआ। थेवब्लाबो हायानो हाखर जावदों। आरो ओंखाम ओंख्रि न'नि गासैबो खामानिखौनो मावनांदों। मानो एसेबो बुजिया? खमसे खम आंनो टेब्लेट गरसेथ' जानो होनांगौ ना। टेब्लेट गरसे जाबानो हामगौमोन खोमा। गाबोनो जुदि बांद्राय जाना थायोबा आं बोरै खामानि मावगोन? लोमजादों होनबाबो फोथायनो नागिरा। हेलौ आयै। आइ, मा खालामदों? दङ र' आयै। ओंखाम जाबाय ना? आयै जाबाय। मोजाङै दङ ना नोङो? आयै मोजाङैनो दङ दे। मोजाङैनो दं। नोंसोर मोजाङै दङ ना? आफायालाय, आगैयालाय? दङ दे आइ, बिसोरबो मोजाङैनो दंथ'यो। ओमफ्राय नोङो मोजाङै दंमार ना? दङ दे आयै। नोंसोरो टेनसन खालामनाङा, आं मोजाङैनो दङ। नोंखौ मोजाङै बाहायोना? माथो होयोना होआ नोंखौ मोजाङै बिसोरो? होयो आयै, मानो होआ जानो? मा ओंख्रि जानाय ओमफ्राय? ओंख्रिया दालि ओमफ्राय बेदर दङमोन आयै। बेदर। ना बेदर मोनजायोना आइ? न'आव थाबाथ' ना बेदर नङाबा ओंखामखौनो जानो नागिरामोन नोङो। जायोना सानफ्रोमबो नोंसाबो जों?
औ आयै जायो सानफ्रोमबो जायो मोनजायो आङो ओमफ्राय जोंहाथ' सानफ्रोमबो ना बेदरा थाखायोना आयै नोंसोर ना आं फैनायखाय जाला जायो नोंसा आफाया सानफ्रोमबो लाबोयो ओंखामखौनो जानो नागिरा लाबोमारोबा नोंसाबो सानफ्रोमबो औ आयै ना बेदर नङाबा ओंखामखौनो जानो नागिरा मोनजायो आयै मोनजायो दे आइ नोङो मोजाङै थाबानो जागोन दे जोंफोरखौ थांनो होआबाबो थांनो लुबैयो नाथाय जों थांबाबो गाज्रि मोनोबा नोंसा ओहो नोंसोरखौ फैनो होआबाबो आंखौ मोजाङैनो माबायो दे बाहायो आयै नोंसोर टेनसन लानाङा लिंगोन र' नोंसोरखौबो लासैनो लिंगोन दा गरमथार ना ओमफ्राय आइ जावायसोआ नोंखौ मोजाङै माथो होयोना होआ बुंनाय होयो होयो आइयाबो होयो आरो गब्दायाबो होयो दे आं बेखौनो टेनसन जाबाय थायो गथ'खौबा मोजाङै बाहायोना बाहाया मोजाङैबा माथो होयोना होआ आरोबा मोजाङै मोनजायोना मोनजाया होननानै टेनसन जाबाय थायो आं आइ मानोना नोंखौ बिसोरो नाङा होनना बुंदोंमोन ना लाखिनो नागिराखैमोन मोनजायो आयै आं गासैबो बुस्थुखौनो मोनजाजोबो नायै बेदरै नोंसोर मोनजाया सानदों आरो मोनजायो आरो आंखौ एसेबांबो गाज्रि बाहायाथ' बांद्राय टेनसन लानाङालै आयै दे गाज्रि बाहायाबाथ' मोजाङानो देनाय माने नोंनि बिखुनजोआ जेरैबायसि आङो गिलायलांदोंमोनसो बिखुनजोआ मोजाङानोथ' आयै फार्स्ट टाइमावलाय एसे असान्ति खालामदोंमोन देनाय दा थेवब्लाबो आंखौ अनोथ' सानैबो अनो दे आइ बिदिनो गोरोबलायनानै था आरो मालाबाफोर रायफ्लांबायबाबो गावनि बिमाया रायदों होननानै सानना ला गावनि बिमाखौनो सानना ला आरो नों आइ आंथ' जेबो मोनखाया रायाबो देनाय थेवब्लाबो दे खामानिफोरखौ थिनबाथाय मावालासिनो थानाङा आइ ओमफ्राय ओंखामखौलाय सोर सङो नोंनो सङोबा आंनो सङो मालाबा आइ बिखुनजोआबो सङो ए बिबो संना होलायो दे बिदिनो अनज्लायनानै था थेवब्लाबो बै दाखालि आगैमोनखौ थांनो होयैखायनो एसे असान्ति मोनबाय थायो आङो गथ' सानैया थांबाय थांनोनो होदियानो माथो जेनेबा बै समाव एसे बोरैबामोन दा थेवब्लाबो हामबायथ' दे होमबा बिदिबा मालाबा थांगोन दे जोंफोरो नाङा र' आयै नांथ'आ दा फैथ'नाङा मानो आइ दाथ' नोंखौ अनग्रा जाबायनो माथो ना जोंफोरखौ मोजां मोना मोनो थेवब्लाबो दा फैथ'नाङा दे आइ उनाव फैनो हागोन दे आं लिंहरगोन ना अ दे औ आयै नोंसोरो गाज्रि मोननाङा जेबो साननाङा दे होमबालाय उनाव थांनांगौबालाय उनावनो थांसै आंलाय साननैसोनि उनाव थांगोनसो सानदोंमोन आलासि जानो नाङा दे नांथ'आ आयै दा नांथ'आ उनाव फैगोन दे आरो आइयाबो बुंखादों उनाव लिंहरगोन होननानै दा माने नांथ'आनो जेनेबा लिंहरथ'आनो ए नोंना बिखुनजोआबो बेफोरबायदि बुंदों हा आयै औ बुंदोंथ' र' दे बिदिबा थांगोन दे मालाबा होमबा दा थांथ'ला आयै औ दे होमबा ना आयै उनाव रायज्लायगोन दे आइ दे आंलाय गिनायसो मोनदोंमोन मैनास्रिखौ बिसोरो गनायना लागोन ना लाया होननानै लाबाय दे आं गोसोखौ स्रां मोनलायबाय आयै बा मा मिनिनाय दंलै माबा दानिया नोंसा आब'खौ अनग्रा जाबायनो नंगौबै मोना अनग्रा जाबाय बा दाखालि जोंफोर थांनो नागिरनायाव बादा होलायनाया जाबायसि रागा जोंखादोंमोन जोंफोरो मोनहैबायानोमोनबा जोंफोरखौ थांनो होआसैलै बे साला फाफि गब्दा गुमैया जोंफोरखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ हामा आइ बिगुमैखौ पापि होनो बै समाव एसे बोरैबामोननो दा अनग्रा जाबायनो नोंसा आब'खौ दे बिदिबाथ' मोजांसो बै समाव जोंफोर थांनाय समाव मोजां मोनामोन खोमाना दामाने मा आब'खौ गनायना लाबाय नामा फन हरबाबो सोंनाय जायाना आब'खौ आरो माबा खामानि मावनायल' खोनाबाय थायो मा आब'खौ खामानिखौनो मावनो होबाय थायो नामा आयै होआनो खामानि मावबाय थानो होआनो बिखुनजोआबो ओंखाम संना होफालायोनो मालाय बिदिबाथ' मोजांसो सानसे नङा सानसे ओरैनोबाबो गनायना लाखानांगोन ना बिनिखायनो गनायना लाबाय खोमा आब'खौ औ ओमफ्राय जोंफोरखौ आलासि जानो लिंहरगोनबो होनना बुंलायदोंनो सोरो बिखुनजोआ
होमबालाय थांगोन दे मालाबा। दा थांथ'आ र' आइ, दा थांथ'नो होआखै। जिखिजाया जोंफोरखौ लिंदो दि। आंबो गोसोखौ गोजोननाय मोनबाय दासो खोनानानै। आरो जानायफोराबो मोजाङैनो जायोनो। ना बेदर सानफ्रोमबो जायोनो मोनजायोनो माथो। बिदिबा होमबा मिलायदोंआनो माथो जोंहाजों। औ आइ, बेखौनोथ' खोनानानै आंहा गोसोखौ स्रां मोनलायबाय। मैनास्रिखौ दि गनायना लाबाय बिसोरो। नङाबाथ' बा लाखिनोनो नागिराखैमोन। हामबाय दे। नोंनिया होमबा दिनै मिस्टारा गैयाबा थांसै होमबा दिनै। दायो फै। ओमफ्राय नोंना गथ' सानैया मा जागोन? गथ' सानैयाबो गैयाब्रा। बिबै लाहानाव थिनहरदों आं दिनै। होमबालाय मोजां दिनै। नोंनि हौवा आरो नोंनि गथ'फोरा गैयाबाथाय लाइन मारिहैबाय थानो बेसेबा मोजांलै। मानोना नोंसोरल' थायोना रुमाव, रावबो थाया खाथियावबो। सान्सआनो सान्स। औ, लाइन मारिनो मोननाय नङा होननानैथ' आङो बेफोरबायदि जेव थायाखै आरोहाय। ओमफ्राय नोंनि हारावगि हिन्जावालाय माथो खालामदों? बेजों उन्दुआखै नामा? थै, हिट मोनालै आं बेजों उन्दुनो। साइस गैया फाइस गैया। आं बेजों उन्दुफायानो। बेखौ साला हायावसो उन्दुनो होयो जोंफोरो। नों बायसि जानाय मोनबालाय सानफ्रोमबो उन्दुगौमोन। फैदोब्रा नोंखौनो लाबोनोसै। थै, जाम्बा, मेल गैया बेफोराव। मोनथिखागौ दे, आं मोनथिखागौ नों फैया होननानै। दे जेबो नङा, नोंखौ जानो मोनबानो जाबाय आंहा। होमबालाय माथो? दायो खैथासोआव थांनांगौ जानिमोन? नोंनि गोसो 8थासोआवबो फैजागोन दे। ओंखाम संना दोन, नोंनियावनो ओंखाम जाहैगोन दिनै। बेदर बायनो फैसा सोना हर, फैसा गैया आंनाव। आरो खोनासं, 1000नि लाबो फैसाया एक्सट्रायै। फ्रियावनो जाहोबाय थानो हायाहाय। दंखायोब्रा, नों टेनसन लानाङा। नों माखौ टेनसन लादों? मोनथिखायोब्रा, आङो मोनथिखायो। आरो बेदर बायनोबो फैसा सोना हर। बेदरल' नङा, जानाय थावबो गैया। आरो माबा माबि आलु सालु बेफोरखौ बायनोबो गासैखौबो सोना हर। जागोन दे, मेरला फैसा दंखायोलै सना, नों टेनसन लानाङा। 1000निया होलांथारनांगोन दे आंनो। आरोथ' नै दा दुर्गा फुजा सफैबायसो। फुजानि दख'ना लानांगौ आंहा। 5000सो जमायना दोनबाव, बे 2000जों जाया। दे जागोन दे जागोन। दख'ना नांगौ, फैसा नांगौ, होबाय थागोन ना, नों टेनसन लानाङा। आं दङना, नोंनि जानि मोना। थांगासिनो र' दा हराव 8थासोआव। दे होमबालाय दोनथ', आं उन्दुनो ओंखारसोदों। दायो फै दे। आरो फैसाया बावनाङा। दे जागोन दे। अबाव थांनो नागिरदों नोङो गप्ता? मालै, मा सिखाव रखम सिरि सिरि बाथ्राफोरखौ खोनासंखोमाबाय थादोंमोन नामा नोङो? ओहो, आं खोनासंखोमायाखै, आं दासो फैदों। आं माथ्र थांगोन होननायल'खौसो खोनादों। मा सिखाव रखम सिरि सिरि हाबखुमायोलै, मा आंखौ सिआइडि खालामबाय थायो नामा नोङो? सोर हिनजावजों रायज्लायदों, सोर सिख्लाजों रायज्लायदों, नों सिआइडि खालामबाय थायो? बेफोरबायदि जेबो नङालै गप्ता। नोंना माथो जि सुनो दङनो, आइया थिनहरदों, बेनिखायसो आं जि लांनो फैदों। जि लांनो फैनायालाय मानोथ' होमबा अबाव थांनो नागिरदों नोङो होननानै सोंदों? आं अबाव थाङो अबाव थाङा, नोंनोलाय मानो नांगौ? नोंनो मानो नांगौ? आंनिसो गोसो अबाव थाङो अबाव थाङा। नोङो बेफोरखौ थाल लानाङा, मिथिबाय? नोंहा बेफोरखौ थाल लानो जेबो गोनांथि जायाखै। गोरोन्थि जाबाय गप्ता। आंनो मुलि गरसे हरनाय दङबा लोमजानायनि मोनदों आं खर'खौ। मा मावनानै लोमजालायखो नोंलाय? खालि लोमजानाय सानाय सुनाय बेनोल'थार नामा नोंनिया? ओरैबायदि बादुलि माने कामसर, खामानि मावनो बानानैसो बुङो नोङो ना? नङा गप्ता, आं लोमजामादों एसे। दा आरो मुलि मोनजायाबा बांद्राय जागोन, आं खामानि मावनो हानाय नङा। गैया, आं मा बेमारि नामा? आं बेमारि, आं लोमजानानै गोलैना दं नामा आंनावदि मुलि थानो? जि लांनो फैदों लां, थाबैनो थां आंनि रुमनिफ्राय। गेट आउट। नै जिया, थां। बिराद सैथानसो मानसियानो। सिरि सिरि सिआइडि खालामनो फैदोंमोन खोमा। खोनायासैथ' बियो। खोनाबाबो लस गैया, खोनाबायानो दे। आंखौ बैयो मा बादा होनो हागोन नामा? आंनिसो गोसो। आं सोर हिनजावखौ लाइन मारियो मारिया, आं सोर सिख्लाखौ लाइन मारियो मारिया, आंनिसो गोसो। आरोथ' आइयाबो आंखौ रायखानाय नङा, मानो होनबा आइयानो आंखौ गुबुन सिख्ला हाबा खालामनो होबावदों। बर' क्लास 10निसो नों जोंहानो फैबाय दे। बांद्राय गरमखायनो फैयाखैमोन आं लोगो। गरमबानो फैया आरो। आंबो हले नोंसानाव थाङोमोन माथो आगोलसो थाङोमोन, दाथ' थांलाना। दा नै आंसो नोंसानाव फैबाय। ओमफ्राय बर' क्लास, नोंहालाय बयफ्रेन्डफोरनिया मा खौरां? दङ बिदिनो। ओमफ्राय नोंना बयफ्रेन्डा माबायसि? मा मावो?
मावाहाय मा जेबो बेखारसो आंनिया। नोंलाय नोंनिया नों बयफ्रेन्ड गोदान लाबावबाय नामा? बर' प्लास आं बयफ्रेन्ड गोदान लाबावबाय। आंना ना बयफ्रेन्डआ ओरैबायदि माने धोनिखाना बर' प्लास। करोड़पतिसो आंनिया एबार बयफ्रेन्डआ। बा मालाय करोड़पतिसो नामा एबार नोंनि बयफ्रेन्डआ? औ लोगो आंना एबार करोड़पतिसो। जानला मोनलाफोरखौ लाजाहाय मा। आं सोलायला एबारनिफ्राय बयफ्रेन्डफोरखौ सोलायबाय थाला आङो। बेनो लास्ट आंना एबारो। बेजोंनो हाबा जासिगोन आङो। मालाय हाबाबो जासिगोन नोङो। बा औ जायाबा सानसेयावनो जानांगौ। जों बायदि गोरिब न'खरनि फिसाजोफोरालाय अबावथ' करोड़पति सेंग्रा मोननो दे। बेनिखायनो सानसेयावनो एबार हाबा जानोसै आं बर' प्लास। हाबायाव फैदे सप्तासे सिगां। आयु नंगौना नङाहाय? आं माबा नोंखौ ओरैनोसो बुंबाय थानाय रखम मोनबाय दं। ओरैनो बुङाखैहाय मा। बा मालाय बिजुलि अबेनि नोंना बयफ्रेन्डआ? करोड़पति बावसोबा? बिलाइफारानि। अ बा धोनिथार नामा? औहाय धोनिथार। लाखपतिबो नंगौबा करोड़पति बिल्डिं बावसो न'आबो। बा मालाय बिल्डिं सायाव थानो मोनसिगोन होनबा? औ बे गामियाव ना बे गामिनि मादाव आंनो बयनिफ्राय धोनि हौवा मोनगोन। होनबाबो जोंफोर गामियाव साख्रिआवला सेंग्रा सानै नामाल'सो मोनदों। बिसोरबो आर्मि ना सिआरपिसो मावो। बिसोरलाय बेसेथ' दरमाहा मोनो दे। दादि आंना बयफ्रेन्डआ करोड़पति। मा साख्रि मावो? इन्जिनियार ना डक्टर? इन्जिनियारबो मावा डक्टरबो मावा। माने ओरैनो धोनिखा बिसा। आगोलनिफ्रायनो धोनि करोड़पतिनो। आंना खाफाला गेवबायलै बर' प्लास। खाफाल मोजां आंनिया। मासे भाग्य न' आङो मासे भाग्य गोनां। एसेबां मोजां सेंग्राखौ मोनबाय आङो। नुनायावबो मोजां, गोसोफोराबो मोजां, साननाय हनायफोराबो मोजां। आरो मानसियाबो धोनि। ओरैबायदि माने आं खुसिना दा आंहा दा जेबो दुखुआनो गैथ'ला। बा मालाय आंनासो खान गैयाहाय। गारलै नोंनि बयफ्रेन्डखौ गारनानै बेलेग लादो। साख्रिआवलाफोरखौ नागिरना लादो। बेकार बयफ्रेन्डफोरखौ लानानै लाब गैया। मा जागोन दे नोंखौ मा जागोन? दादि गारनो हायाना। गोसथोबाय जाहाथे धोनिबाबो धोनि नङाबाबो थांसै दे आरो। मोजां मोनबाय जाहाथे अबावलाय आरो ब्रेकआप होनानै गुबुन गोसथोनो। बेनो जागोनलै आंनिया। दे उनाव नोंहा प्रब्लेमफोर जाबा फैसा नांगौ जाबाथाय आंनियाव बिफैबानो जाबाय। आं होगोन दे एसे। नोङो लोगोना लोगोखौ हेल्प खालामाबा सोरखौथ' खालामबावनो नङा होमबा? बिदिबाथ' मोजांसो। थुदे थु थांसै। नोंसा आदाया दंना गैया? आदाया गैया। उनाव खिन्थासिगोन दे आङो। खिन्थानाय? खोनासं मोजाङै। आदाया जायनि न' बा दाहोना थाहैदोंना बिनि बिगोमायानो आंखौ गोसथोयो जाम्बिलाय। मायो? आयु औ शक जादोंना? आंबो शक जादों। आंथ' बेखौ सानाखैमोनानो बिदि आंखौ मोजां मोनगोन होननानै। खाफाल गोनां मालाय नोङो बिजुलिबा। दाथ' जोंफोर गामिनि सिख्लाफोरा आंखौ बेसेबा मेगन सासिगोन। साथोंहाय साबाबो लस गैया नङा होमबा बर' प्लास? नंगौबोथ' आरो। ओइ बर' प्लास माथो नोङो जिफोरबो लाबासै? गस्लाफोर मानो लाबासै? गस्ला दख'ना नों खिन्थु जोंनाव थानांगोन दे। ओरैनोबाबो आदायाबो गैखाया जोंफोर सानैल'। नोङो जोंहानियाव खमसे खम 20 दिनसो थाखानांगोन। आयु एसेबादिन थायाहाय मा। थानांगोन नोङो मिथिया। आयु 20 दिनानो थायाहाय मा। दे जागोन दे सप्तासेसो थागोन। थांनो होआ माथो। फैदो थांसै। थौ। उन्दुलांला माथो आंलाय। उन्दुलांनो नाजाबाबो उन्दुखौनो थांला। आं दिनै हारसिं। आंहा दिनै रावबो गैया। आइयाबो थैबाय। आफायाबो थैबाय। आइ खबाइसेयाबो आंखौ नागारना थांबाय। आफायाबो गोमाबाय। आरो गुमा कफिखौबो लांफाबाय। दा आरो अम्बिकायाबो गामियाव थांबाय। बाला मादै मोनाबो बे गामियाव थाला। गुबुन गामियाव थांबाय। आंहा रावबो गैया। अम्बिकाया गैया दङबाबो बिबो आलासि जानो थांदों। आं हारसिं बोरै उन्दुलांनो दा। उन्दुखौनो लांला माथो आङो। आइ आफा बिसोरखौसो गोसोखांफ्लांबाय थादों आं दिनै। बे जिउआव थांना थानो थाखाय बिमा बिफाखौ नांथारगौ। नाथाय आंहा रावबो गैया। आं दिनै हारसिं आरो आंहा रावबो गैया। उन्दुलांला आङो। उन्दुलांला। मबाइलाबो रिसार्जआ जोबना दङ। आं उन्दुलांनो हानाय नङा। आं अम्बिका आगैखौ गाबोन लिंहरनोसै। बेफोरबायदि थाबाय थानो हाया हारसिंनो।
आं फाग्लि जालांगोन आरो गिनायबो मोनदों आं सैमाबो सोंगासिनो बेसेबा हाया आङो बेफोरबायदि हानाय नङा आङो आइले आफालाय हानाय नङा आं बेफोरबायदि हारसिं थानो आंल' नङा रावबो बेफोरबायदि हारसिं थानो हाया फाग्लि जालांगोन आङो सानावलाय जेबो मोनाखैमोन नाथाय हर जानाय लोगो लोगोनो एकदमबारे गोसोखौनो बोरैबा मोनजोबदों आं आगोलनि थांखांनाय बाथ्राफोरखौसो गोसोखांफ्लांबाय दङ आङो आइ आफा नोंसोरखौ गोसोखांबाय दङ आङो आगोल जोंफोर साथामजोंनो बेसेबा अनज्लायनानै थायोमोन दा आङो हारसिं बै दिनफोरखौ मालाबाबो मोनफिननाय नंला मालाबाबो